गुड मर्निं लोगोफोर नै 8टानि सिगनेट नायनो नागिरदों आरोना नायखांनानै माने फैगासिनो आरोना रुमाव स' लोगोफोर आंनि फलोवार्सफोर माबायदि नांदों नायनानै कमेन्टनि बक्सआव खिथाहरलायदो स' गाइसमोन थारमाने आं फैगासिनो आरोना सिगनेट नायखांनानै 8टानि सिगनेट इयो आंबोथ' दा आन्दारावसो दं नालाय नानो आदार होखांबाय होखांनानै दाना टाइम जानाय लोगो लोगो बिदिनो सिगनेट नायनांगौ सिगनेट बोखांनांगौ नालाय लोगोफोर जोंनिया दा बेनिखाय आं नायखांनानै दसे सुट भिडिअ लानो होननानै लानानै दा माने रुम फारसे नावजावबोगासिनो आरोना स' गाइसमोन अब्ला आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालायना हो स' लोगोफोर आंनि फलोवार्सफोर अब्ला बेनोसैना लोगोफोर थेंक इउ स' माच